दे मोसा दे एसे आव बारख्लायबावबाय हेलो एवरीवन वेलकम टू माय धनजय नार्जारी यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय लोगोफोर स' बिदिब्ला नोंथांमोना आं बे दिनैनि गोदान भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो स' लोगोफोर नै जोंहा सुन्दुरि सिख्लाफोरा फट' साफाय जाहैनो नागिरदों दिनैहाय सोरगोनि मोदायजो आहाव एक्ट्रिस बिहामजो रांखिनि बियो नै सासे सोरगोनि मोदायजो सासे खोन्थाया थ' थांसै एबार सासे लान्थिथि थांफानो लुगैसोदोंनो जोंजों लाबोजायाखै बुना गारबोजादों इयो जोंजों बुनासो गारबोजादों इयो जोंजों लाबोजायाबाथाय दायो जोंहा फट' साफायलाबायनो नागिरदों नोंथांमोना नायबाय थादो बेयाव थांसैलाय मालाय न' थांलायखायो केमेरा थासेयावबो सेल्फिसो लानांगासिनो दं जायाखै दे मोजां देलाय माबायदि नुदों साफायनायखौ मोजां नायना ला उनाव जायाखै होननाङा होनदोंलै आरो दायो थांगासिनो दं जोंहा थाबायगासिनो दं ओइ बे मा होनो लामा ससे गैजा एसे मोजां दंफां सायहा जायगा दं आरो ओमफ्राय इयाव थांनो नागिरदों इयाव थांगासिनो दं आरो इयाव थांना साफायनोसैलाय मोननैसो ओमफ्राय माखासेखौथ' ओइ मालाय न'फोरावसो लाखांनायालाय ओमफ्राय दायो लामा लाहैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासिम ना मा होनो सुन्दुरिफोरा बिसे सुन्दुरिफोरा बान्दर नायबाय नै बान्दरा आव बारख्लायबावबायसो आयौ खोख्लायहरबाय दं माबायाव न'आव गिदों आरो नै ओइथिंजायथ' माथाम दंबावोसो लामायावनो देन्जारखायनो बान्दर बारिसो आयौ अरगोनसो नामासै आंबो गिलायलांबायसो नै आव स्लिमथार इयो ओइ नै माखासे सिं दंलाबायथारो नोंथांमोन राङापारा जायगायावहाय बान्दरबो दंसोगारो नुलाबायसै ओरैनो न'फोराव माबायाव मा होनो न' आलु दालि माबा माबि मैगंफोर खावना जाहैबावोसो नायदो नोंथांमोना जोङो माबा फट' साफायनो हाजो खंखरसो फैबावबाय नै हाजोफोरबायदि गोजौ गाहायथार लामाफोरानो फैद' थाबोथारबाय सासे अन्थाइबारि हाखर हालायाव सान्दुंआबो मोदांसो गारदों माथो लामा बानायलागासिनो दं ना नै हाजो बायदिसोबाव लामायाबो मानखोलांसै जों दायो बेयाव बिबारा एसे मोजां ना बेयाव लानोसै माथो मबाइलावबो साइजथार नुदों मालायसो नै न'फोरा गुफुर बेफोरावनो बेरा लाफैजोब्बाय जों मालायनि न' लामा दे बेफोर गोमोआव थादोलाय ओइथिंनो मोजांखा इथिंजायनो रिल्स बानायनो मेथाइ नागिरदों जोंना आइजोआ गरम बायनो सासे गरम सोबाय दायो जि मोजां न'आवहाय फट' लानोसै नै जोंना आब'मोना दायो थाबायगासिनो दङ आं भिडिअसो खालामदों मेङाखै थाबायगासिनो जाहायनि आब'मोना सिगाङाव नै दंफां सारियाव नोंथांमोना सारि नुगोन नुवाखै बेखौ दायो फट' साफायखांनानै
सान्दुं रानथाबजोब्बाय सान्दुं रानथाब थाबायबोबाय जोङो दायो जों थाबायगासिनो दं नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों सिख्लाफोरखौ साइज नुगोना नुवाखै आब' गोजासो दे नै बान्दर आरो आयौ मासे मोनलायबाय नै फिसा स' नोंथांमोन जोंहा दायो थांनोसै फटक साफाय जाखांबाय ना बाबु मा बाबु जोंहा दायो फटक साफायखांबाय माबाय ओमफ्राय दायो थांनोसै आरोना रुमावहाय जों थांसै न'फोरा मोजांथार मालायफोरनियासो आनसै हा साइज नुथारबाय दे मोसादो एसे रोङा जायो दे आब' मोसा दासो मोसादों मोसानायाबो एसेल' मोसाजानांगौ जोंजों फैफानो नागिरनानै बुना गारबोजानानै दासो साला जि गाबदोंमोन ब्रायो दहाय दासो गाबनानै गाबगाबाय मोनदों आंना नै दिस्ला दबावबायसो उनखैजा दुस्थ' गथ'आ दा मेथाइलायबाय दा बुजासिगोनसोलाय इयो जोंजों ओहो गैला स' लोगोफोर जोंहा दायो फट'फोरबो साफायखांबाय नालाय ओमफ्रायो रुमाव फैबाय रुमाव फैनानैहाय ओमफ्राय दायो माने फट' साफायखांबाय नालाय भिडिअखौबो आं एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोन आंनि दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ जोबोद नायनो थाखाय थेंक इउ स' माच बाय नेक्स्ट भिडिअ आरोबाव